guys belek he kha khamjang nai kok sini je lai buma rajbobon no change khlaiye borok lokbobon khlaisinai BJP sarkar rok hingkang ke Sar Ranjit Deborma nukurok no tamo kok kachar khana rok kisa nai di belek he kha khamjang nai kok sinti prasarok ni bagai राजभवन पहले राज यानी एक किंगडम का ऐसे इम्प्रेशन होता था, मगर अभी डेमोक्रेटिक सिस्टम में आम पब्लिक का इलेक्टेड का एक होता है, इसलिए ये राजभवन को नाम चेंज करते हुए लोक भवन के नाते तय किया है। ये कल से इसका नाम लोक भवन होगा, ये तय करे हैं और इम्प्लीमेंटेशन अमो ब्लैक खान नंगमनी को जे जिनी राजभवन टंगमनी रासामल निसिमी मोतिनिन सिमी लोक भवन मै थाना निहनि मिया गवर्नर साकलाइका तामनि बागै अमंग सालाइजाखा अमो ताबुक बो जों लाइबुमा जुदि रिगि फायखाखाय साइमेया गोबां मा हास्तेवनो रासामलनि गोबां मुखुमु हुकुमु रकं थांगो आबो सालाइजाया जिनि तिरप्रा हास्तेव हंखाखाय अबो सालाइजागै दंगो जों नुखा कांग्रेसनि आमालो जे निनि IGM ताबुक जे तंगमानि अमो विक्टोरिया मेमोरियल हॉस्पिटल तंगमानि म सालाइजाखा एका अमते हाइके न चिनि ताबुंनि अजरावबो सालाइजागै दंगो एका टाउन हॉलनि न मुंगबो साबो सालाइजाखा ताबुकाय राजभवन न सालाइनानि बागै चाइथगै दंखा तिनिन सिमे राजभवन मुं कटारमै थांसेनाय अमंखा चिनि लाइबुमा न खुनानि बागै कायसा चाइथगै दंगो अमनो जों माका सलाइनाय आं जतनो नकयनाय जत हास्तिनि लुकुनो नकयनाय जे अमनि बिरुद्धे जों मा बसालायनाय खरां माति सानाय ककमा सानाय ताइ मुभमेन्ट मा खालायनाय तामनि हिनबा अमतिखायनो तरक खायै मुं सालायै चिनि लाइबुमानो चिनि सालायै जोंनो कमरिनानै थाङै दंगो अमनि याकनि जों चिनि लाइबुमानो नारंनानै हिंगाखाय जों खरां माति सानाय मुभमेन्ट मा खालायनाय अमो साराताय कुनो लामा चिनि करै दाखुरो बखरो आं खा खालायो नरक जत्तनो अमनि बिरुद्धे बुजानाय खरां तिसानाय ताइ मुभमेन्ट नखनाय हिनाय हामबाय जतनो